राष्ट्रसंगीत शुरू कर। जनगण जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग, विंध्य हिमाचल जमुना गंगा उच्चल तरंग, तब शुभ नामे जागे, तब शुभ आशीष मागे, गाहे शुभ गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय हे। विश्राम। Volunteer post, long live, long live, long live. Post, long live, long live. Ex-volunteer post, long live, long live, long live. Jai Borani Jai, Jai Borani Jai, Jai Borani. सालाव 18 सालाव जोंनि अल बड' एक्स-volunteer force अर्गेनाइजेसननि जोनोम सान बेखौ फालिनायाव दिनै नुजाफैनो हानाय जोंनिनो भाइस प्रेसिडेन्ट सन्तोष बसुमतारी आरो उदालगुरिनिफ्राय सफैनो हानाय चक्रमणि बसुमतारी ब्रह्म आरो उपेन भाइस प्रेसिडेन्ट बिथाङाबो उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङाबो अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो बाक्सानिफ्राय सफैनो हानाय रन्दा बसुमतारी बिथाङा अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो जोंनि जिल्लानि मानिनां आफादगिरि सेक्रेटारि आरो लोगोसे मौसुम हान्जा बिथांमोन सफैनो हानाय आरो चिरांनिफ्राय सेक्रेटारि बिथां लाख' बसुमतारी आरो लोगोसे बिथांनि टीम आरो दिनै जोंनि बेवहाय जोनोम सान फालिनायाव सफैनो हानाय जोंनिनो खाथिनि सेन्ट्रेल बनसु आफादनिफ्राय मानिनां बिथांमोनखौबो जोङो बरायफानाय जाहैबाय। दा नामफोरखौ आरो पर्टफलिय'फोरखौ मिथिखाया आङो बुंनो हाला, दा बिथांमोननि सायावबो साबायखर थाबाय। दा दिनै जोंनि सेन्ट्रेलनि भाइस प्रेसिडेन्ट सन्तोष बसुमतारीनि दारै जोङो जोंनि जोनोम सानाव जोंनि जौसिन फिरफिलाखौ थिखांखांबाय। दा नैबे सेकेन्ड मोनसे हाबाफारि फैबावबाय। बे हाबाफारिया जाहैबाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिखौ मान बावनो थाखाय दा बिथांनि आदब खायदा आरो बिथांनि मावबोनो हायै आद्रा आरो बिथांजोंनो जोङो जोनोम मोननाय हिसाबै आरो बिथाङा जोंनि बोसोनगिरि हिसाबै जोंखौ दैदेनबोनाय हिसाबै दा बिथांखौ जोङो मान होनो थाखाय जोंनिनो क'क्राझार जिल्ला KDC डिस्ट्रिक्ट कमिटिनि आफादगिरि बिथां राजा तिलक ब्रह्म बिथांखौ सिगां मान होग्रोनो खावलायनाय थाबाय। बिनि उनाव जोंनि आलासि सफैनो हानाय बनसुनि अरायसमनि आंनो नायगाव प्रेसिडेन्ट जानानै नोंखौनो आङो थामथि खेब दै साबि सानानै
बारनै बिबारजों बावनाय जोंनि मान सनमान गोदो गालांनाय बड'लेण्ड बिथांनि एक्सपर्ट अफिसार जोंनि दा हाबाफारि बादियै जोंनिनो जोङो बे सुबुरुखौ गासिबो